रंजानो थांगासिनो बाइक सालायनानै दा ओरैबायदि खुवानो पाप खालामो नालाय दुब्लिबारियाव लोमनाय फैबाय बिराद खुवा आरो पाप ओरैबायदि खुवा नै खालि दुब्लिबारियाव खुवा जोबो आरो दा पापा जेबो सिनायखाया दुब्लिबारियाव मानसि नुस्तानाबो सिनायानो जाजोबनो ससे खालायबानो सुवा ससेयाबो जाजोब्बाय दखानाव सफैबाय दखान नाफोर दखानाव सफैबाय আমার 14 ঘন্টা 15 ঘন্টা ডিউটি করতে পারে उपाय নাই ना सकाले दासो फुजा होगासिनो होनि ना बोले ब्लग ओ ब्लग भिडियो बनाओ ये रेस्टुरेंट गाखोनो थां ठंडा बेसी ना बहुत ठंडा सिनजानोसै एबाराव फुजा होगासिनो इंट्रो ले लो कहाँ बाकी रखी आओ मालिक तुम मालिक पिछवाड़ा कहाँ दिखाता दरवाजा दिखाओ Rehat na? Hello guys, sudah खांनानै दा फैबाय नै खर'आव हेलमेट गैला एबाराव लांदां गोजान थाबाय आरो खुवायानो माथो दासिमबो थांफिनगासिनो आं लोगोफोर
जे जायगायाव आं खानाय सिनजादों बे खानाय सिनजानाया माने दामा बिराद खम आरो क'क्राझार टाउनाव 80 थाखा 90 थाखा लायोबा बाहाय 60 थाखाजोंनो सिनजानो हायो बेयावनो सोरबाफोर खाथि खालानि मानसिफोर सिनजाफैनो हागोन सराइखेलायाव फाइनालि सफैबाय लोगोफोर खानाय सिनना फैनाय ओमफ्राय दुगैनोसै एबाराव दुगैखांना फुरा फ्रेस जानोसै खामानियाव ओंखारलांसै